बोथोरनि बैसागु जाहैनोसै जोंहा बिजनि फस्लाबारियावहाय थांगासिनो नोंथांमोनजोंहाय बेखौनो दिनै एसे गुसुङै शर्ट शेयार खालामनोसैलाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायगोनलाय होननानै अब्ला नायलांबाय थादो। कहाँ जाने वाला है बाबा? कहाँ जा रहा है? बिजनी। किसका घर? भैया का घर। भैया का घर? बैसागु खाने? क्या क्या खाएगा तू वहाँ पे? तो जाके ही पता चलेगा। तो जाके ही पता चलेगा। जाके पता चलेगा। आने को पता नहीं क्या क्या बनाया। नहीं रे बाबा रे नहीं। मजा आया? हाँ। घूमने मिलने से पूरा मजा आता है ना? घर पे क्या होता है तू? बोर। क्यों? बोर क्यों? घर पे इतना साल रहता है तो बोर ही तो होगा ना। है। इधर देख के बोलो, कैमरा में देख के बोलो। घर पे इतना साल रहता हूँ, इतना महीना रह सकता हूँ, इसलिए बोर तो होगा ना। कौन कौन जा रहा है हम लोग अभी बिजनी? पूरा फैमिली, पापा, मैं, मम्मी और अभी। अभी तुम्हारा क्या लगता है? क्या? तुम्हारा बुरी? नहीं। तुम्हारा बुरी ना? नहीं। lah hune malah uno zara dong bindas ne. Bena alasi जानो लेंग्राया बेनो फुरानो मै थांनो नागिरदोंहाय दे रायलायदो बाल हो सोरनाव जामाय घरे जामाय घरे जाबो जामाय घरे जावायसो मोनाव दे बैसागु होनदो हेपि बैसागु होनदो पूरा वही वैसे बोले ने जैसे एक्चुअली माने जोङो माने बाजैमोननि न'आव थांगासिनो आरोना माने आंनि हासबेन्डनि बिब'नि ससुरालावहाय आरो बिहावा माने जोंहानि बे बाजैनि बिहावा एसे बेमार आरोना ओमफ्राय बेखौबो नायथावथाव ओमफ्राय बैसागु सिजनबो नालाय ओमफ्राय नायनानैबो फैनोसै ओमफ्राय ओंखाम सोंखाम ओरैनो साननि जानानै फैनोसै आरो जोंना स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय दिनै नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला लोगोफोरा सबायजार बाजार मोनबाय सबायजार बिजनि सबायजार बिजनि सबाय बाजार मोनबाय बिजनि जोंनि न'आव मोनसे आरो बेसे गोजान दंबावो दे दादा मोननिया और थोड़ा दूर मिलने वाला है क्या और थोड़ा सा कितना दूर 10 किलोमीटर 10 किलोमीटर मा देंगु मारालिया बेलाय आइदे ए हेलौ फैदो आं माला होना गाबोन फैगोन आं माला बिदि होनासै गाबोन थांसैसो होनथ'बाय आं मनाया Itu suruh Oh, jadi saya pas. Ayah, kau ayah kerja kau pan. Ayo, mama cuman silai. Mani nanggalin kau. Dialog saya benar.
गुसु आराम मोनलायलायबाय आथिङा नै माइ सुन्द्रि जि दङ माइ सुन्द्रि नैबे ना बिबारसोथाय जि अमा बेदर होनावलाय जि मोजां फोरानदों अमा बेदरा जि मोजां फोरानदों सान्दुंआ ज्रां ज्रांल' नांखायो माइबो लामदों मा माइबो लामदों क्या डेंगू मार रहा है देख तो अमा बेदर कैसे सूखा रहा है ये जे एरा पूरा अच्छा है तो अमा बेदर तो लाल लाल है नैबेनो आरोना आंहानि बाजै आरोना आंनि हासबेन्डनि बिब' ओमफ्राय बाजैनि माने बिहावनि न'आ नैबे बिजनि फस्लाबारियाव आरोना ओमफ्राय बाजैनाथ' गुवाहाटियावसो थाखायो नालाय ओमफ्राय बैसागुनि थाखाय फैदों ओमफ्राय बे बाबाखौबो नायनो फैदों आरोना बिहावखौ माने एसे असुस आरोना माने बाबाया ओमफ्राय बेखौ नायनो फैदों ओमफ्राय दायो जोङो न'आव थाबाय थानानै बर जाबाय ओमफ्राय बे आफाखौबो नायनांगौ नालाय एसे ओमफ्य जोङो फैबाय आरोना जि मोजां नै बिसिनि न'आ बेक साइडजोंहाय माने बेबायदि दङ आरोना लोगोफोर आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम माब्रै दं खबर सबर क्या बोला बोलो फिर से बोलो बोलो फिर से बोलो ज' जिरायबाय आरोना ओमफ्राय नैबेनो आफाया बयस जाबाय नालाय बेसारा ओमफ्रायो माथ' गैखाया नालाय टुन नैबे दावदै लावदुमखौ जानोसैलाय ओमफ्राय ओरैहाय नै अमा ज्लाव अमा जानोनो फैखादों नालाय लोगोफोर जानानै लानोसैलाय आरोना दालिजों खुमब्रा ओमफ्राय जानोसैलाय आरो जानानै लानोसै अब्ला लोगोफोर स' भिडिअआ बारा गोलाव खालामला लोगोफोर बेखिनियानो अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जाबाय दानिया नै आइमोना जाबाय जोंहाथ' दहाय एसे आवगोलाव जाखांबाय नालाय स' थेंक इउ स' माच लोगोफोर फर वाचिं माय भिडिअ टिल दा एन्ड नोंथांमोनखौ आरोबाव आं बिदिनो नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनसिगोन गन मायाव दैया ये पानी वहाँ पे लग जाएगा कहाँ ले जा रहा है किचन नानी manam ringna manam ayo It's on được đây cái bộ cái gì đây bà mèo daga ơi sao nào cho tôi Phát Nasıl tutuyorsun? Baba nasıl? Yani
आथिं खुरहोदों नै लोगोफोर आथिं आजादि नुबाय दा माबायदि खुरहोयो नै बिथाङा आजादिल' थागासिनो खुरजानानै सोरनि हासबेन्डफोरा आथिं खुरहोयो गाइसमोन नै आंना माबायदि खुरहोयो नुबाय दा जाबाय हा जायाखै आयु जाबावाखैसो होनबावबाय ओंखाम जाखांग्रा इदि एफा खुरनो हायो नामा उदैफ्रा थोन मा एसे हाबानो जाबाय खाबायबो दोनो एसे बाम जानो दे बाम जानो लुबैबावदों इयो गोलैगोन गोलैगोन सुन नै फा गोलैगोन ओंखारनो नागिरबाय हनै मेरा चश्मा आगैखौ लांफानोसै बिदो आगैखौ लांफानो बाबा नाय नोंसोर थांफाफिनो नो बाबा नोंसोर थांफाफिनो आगैया ओरैबो ओरैथिं गोलैगोन Bye bye.